थामजिनै नं भेरगाव आइजो गांखंआ जौसेसा आइजोफोरजों सावरायलायो। जायफोर आइजोआ जोंनि UPPL दोलोआव थोंजों बिबान गैयामोन बिथांमोनखौ लानानै जोङो जौसे आइजोनि राजखान्थियारि मोनसे हाबाफारि एबा मेल जोङो लादोंमोन। नाथाय बेयाव जौसे नङा रोजा रोजा आइजोफ्रा बाहाय बाहागो लाफैदों आरो बिनि जाहोनानो जाहैबाय बिटिआरआव प्रमद बर'आ दैदेननाय सरकार जोंनि UPPL BJP आरो GSP नि बेखौ रायजोफ्रा गोजोनदों आरो गोजोननानै गाव गावनो खुसि जानानै बहाय दिनै बाहागो लाफैदों। बिटिआरनि माखासे आसनिफ्रा गामि गामि सहैबाय, बिटिआरनि माखासे आसनिफ्रा न'खर न'खर सहैबाय, जायनि थाखाय दिनै बिटिआरनि सरकारखौ गोजोनदों आरो गोजोननानै सरकारखौ गोलाव बोसोर बिथांमोन लाखिनायनि सार्थआव दिनै बाहाय रोजा रोजा आइजोफ्रा बाहाय बाहागो लाफैदों। जोङो बे मेलाव आइजोफोरनि थाखाय जोंनि सरकारा मा खामानि मावदों, मा खामानि मावगोन बिनि सोमोन्दै जों आइजोफोरनो रोखायै बुंनानै होदों आरो बिथांमोना गोजोनदों आरो आं मिजिंथिदों जोंनि समाजाव आइजो माहारिया बेबायदि राजखान्थियारि सांग्रांथि फैयोब्ला, समाजारि बिथिङाव बिदि सांग्रांथि फैयोब्ला निस्सय जोंनि ओनसोला, जोंनि बिटिआर ओनसोला जौगागोन, जोंनि हारिया जौगालांगोन। बिथांमोननि बियो सानखांथिसो। बिथांमोननि राजखान्थि दोलोआ गावनो दिखारा जानानै दङ। दिनै जेनेरेल सेक्रेटारियानो बिथांमोना खैबार खारो, खैबार सोलायो, बे मोनसे बिथांमोननि साननाय आरो बिथांमोना साननानै जोंनि UPPLनि खोथाखौ हयथ' बिदि बुंनो हागौ। नाथाय दिनै बिथांमोना जेसेबांखिनि हाबाफारि लाया मानो रायजोफोरा बिथांमोननि साननाय, बिथांमोननि मावनाय दांनाय बेखौ जिहेथु 17 बोसोर मोनखाबाय, दा बे 17 बोसोर रोंगौथि मोननायनि उनाव, बिथांमोननि सानखांथिखौ मोन्दांथि मोननायनि उनाव बिथांमोनजों रावबो थाङा। बिथांमोनजों सासे सानै जायफोरा खामानि मावगासिनो दङ बिथांमोननि दोलोनिनोखा। दा बेखायनो जोंनि UPPL दोलोआ दिनै गोग्गोमैनो दङ। दिनै जोङो मोनफ्रोमबो समस्थियाव जों खामानि मावगासिनो दङ। जोंनि मोनफ्रोमबो समस्थिनि जोंनि UPPL दोलोनि दैदेनगिरिफ्राबो जोंनि दोलोखौ गोख्रों खालामनो थाखाय सरकारनि माखासे आसनिखौ मोजाङै रायजोफोरनो मोनहोनायनि थांखिजों खामानि मावगासिनो दङ। दिनैसिम थारमाने दायो स्पर्ट्सनि जौगाहोनायनि थाखाय जिहेतु नोंथांमोना जोबोद हाबाफारि लादों। बे हाबाफारियाव नाथाय माब्लाबा बै जायखिनि साब डिभिजन लेभेलनि मावख'गिरि होनांगोन बे बेलायाव माबायदि आवगायदों? बे बेलायाव बिटिआर सरकारनिफ्राय गेलेमु बिथिंखौ गोसो होनानै खामानि मावनायनि खाबुखौ होनायनि थाखाय आङो जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांखौ रोजा रोजा साबायखर जासिगोन। गेलेनायखौबो सोलोंथाइजों लोगोसे बा सोलोंथाइनि बिफान बायदिनो मोनसे गाहाय बिफान हिसाबै गनायथि होनानै गेलेनायनि बिथिंखौ जौगाहोनो थाखाय गोबां खामानि मावदों। जोंहा स्पर्ट्स डेभेलपमेन्ट बर्ड दाबाय आरो बे स्पर्ट्स डेभेलपमेन्ट बर्डआ माखासे सोलो रनसायबाय, जाय सोलोखौ जों दिनै साब डिभिजन VCDC लेभेलसिम जोङो लाबोनानै जोंनि गेलेगिरिफोरखौ जौगाहोनायनि खामानिखौ जोङो मावनो नागिरदों। मोनफ्रोमबो समस्थियाव जोंहा बिर सिलागां बसुमतारिनि मुङै 5 कोटि रांनि स्टेडियाम जों बानायनायनि जोंहा DPR आ रेडि जाबाय आरो बेखौ जोङो नैबे दैज्लांनि सिगां बेनि खामानिखौ मावगोन। 100 जन जोंनि गेलेगिरि जायफ्रा गोबां गेलेबाय, मेडेल मोनबाय, बिथांमोनखौ 1 लाख रांखान्थि अनसुंथाइ होनानै बिथांमोनखौ आरोबाव गेलेनायाव जौगाखांहोनो थाखाय जोङो राहा लानाय जादों। साब डिभिजन लेभेलाव जायफ्रा सुपार डिभिजन लिगाव चेम्पियन जायो बिथांमोननो 5 लाख होनायनि थाखाय जोङो थांखि लादोंमोन आरो बेखौ जोङो थाबैनो होनाय जासिगोन। आरो जोंनि साब डिभिजन लेभेलाव डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सिएसन थायो, बिथांमोनखौबो गेलेनायनि माखासे बिथिंखौ जौगाहोनो थाखाय 5 लाख जोंनिफ्राय रांखान्थि अनसुंथाइ होनाय जाबाय। बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा 10 लाख होनायनि खोथा फोसावदों। जों गिबि किस्तियाव 5 लाख होगोन, बिनि उनाव 5 लाखखौ जोङो होगोन। दा बेखायनो बेबायदि जोङो जोंनि गेलेनायखौ जोङो जौगाहोनो थाखाय जोङो माखासे हाबाफारि जोङो रनसायदों। आंखौ गिबियावनो कंग्रेसुलेसन जासिगोन आरो आसाम टीमा जाहाथे देरहासार जानानै फैयो आं बेखौबो मिजिंथिगोन। जिहेथु जोंनिफ्राय बिटिआर सरकारनिफ्राय स्पर्ट्स डिपार्टमेन्टआ रांखान्थि अनसुंथाइ होनायनि मोनसे राहा दङ जोंहा। जायफ्रा नेसनेल लेभेलाव गेलेबाय बिथांमोननो रांखान्थि अनसुंथाइ होनायनि जोंहा बोसोरै फान्ड थायो। बे फान्डनि गेजेरजों बिथांमोननो रांखान्थि अनसुंथाइखौ जोङो होनाय जागोन। नेसनेल गेम्सआव जायफोरा सना मेडेल, रुपा मेडेल बा ब्रन्ज मेडेल मोनो बिथांमोनखौ आसाम सरकारा दायो थिसननो थाखाय बिटिआर सरकाराबो बेबायदि माबा एक्सट्रा जोंहा पलिसियाव दङ। जोंबो 3% रिजार्भेसननि बाथ्राखौ जोङो पलिसियाव सोनाय जादों आरो बे पलिसिया एप्रुभ जायोब्ला जोंबो जोंनि गेलेगिरि जायफ्रा
नेसनेल इन्टारनेसनेल लेभेलाव बान्था मोनबाय बिथांमोननि थाखायबो जोङो बे साख्रिखौ थिनानै दोननो हागोन आरो आं फोथायो बे जोंनि गेलेगिरिफोरनि थाखाय जि 3% रिजार्भ एबा कटा बेयाव रावहाबो हेंथा थानाय नङा बेखौ जों एसेम्ब्लियाव थाबैनो पास खालामनानै जोंनि साख्रि गेलेगिरिफोरखौबो साख्रि थिसननायनि राहा बेखौ खालामनो हागोन होनना आंहा फोथायनाय दं।